अ देग्लाय बे बोसोरावहाय 2025 बेयो देग्लायहाय जोंनि बे नैबे मेदाघाट बाक्सा जिल्लानि मेदाघाटआव बड'लेण्ड इन्डिजिनास गेम्स एस'सिएशना बाक्सा डिस्ट्रिक्ट कमिटिजों लोगोसे खुंफुंग्रा एबा बानजाय आफाद रेजिस्ट्रेसन कमिटि बेजों गाजिब्रैथि एबा 14th बड'लेण्ड इन्डिजिनास गेम्स बेखौ बेवहाय खुंनाय जादों। दिनैनिफ्राय बे जागायबाय आरो बेजों लोगोसे बेवहायनो इन्टार डिस्ट्रिक्ट खमलायनाय चेम्पियनशिप बेखौबो दिनै बेवहाय खुंजाफानाय जाहैदों। आरो जोंनि बिगानि बड'लेण्ड इन्डिजिनास गेम्स एस'सिएशननि गुबै माबा अबजेक्टिभ्सआनो जादों जोंनिया जे गोदोनि गोजाम गेलेनायफोर जायफोर गेलेनाया दिनै गोमालांजोबबाय फारि फारि जों बेखौ बावलांजोबबाय गोदान जोलैनि गथ'साफ्रा दा दिनै मिथिला माबायदि गेलेनाय दंमोन जोंनाव दा हारि हिसाबै जोंहा ओरैबायदि बुरजा दोरोङारि गेलेनाय दंमोन दा जोङो बिगानिफ्राय जोङो दा मोन 55था जोङो गोजाम गेलेनाय बर'फोरनिफ्रायनो बेखौ जोङो दिहुननो हाबाय दा बेफोरखौ जों दा लासै लासै रुल बानायगासिनो दङ। गोदो आगोलनि समाव बेखौ रुल गेलेनाय जायामोन लिरनाय जेबो गैयामोन दा बेफोरखौ जोङो फारि जोंना रुंसारि आयुं सानायखौ ब्रह्म जाय फाउन्डारमोन बिथांनि नाजानायाव बेखौ दानानै जोङो दिनैसिम बे बोसोरसिम बे समसिम जोङो खामानि मावगासिनो दङ आरो जोंनि गुबै थांखिया बेनो जे गोमालांनो हमनाय दोरोङारि गेलेनायफोरखौ संरैखा खालामनाय टु प्रिजार्भ बेनिफ्राय प्रटेक्ट खालामनाय बेनिफ्राय जोङो प्रमट खालामनाय बे मोनथाम मोन्थोरखौ लानानै जोङो खामानि मावगासिनो दङ। आरो दिनैहाय बाक्सानि नैबे मेदाघाटआव जोङो बिटिसिनि मोनब्रै बा मोनबा जिल्लाजों लोगोसे गोदानै हाबनाय सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानिफ्राय बेवहाय प्लेयारफोर दं गासै 450नि बांसिन बेवहाय प्लेयारफोर गेलेगिरिफोर बेवहाय बादायारिफोर बेवहाय बाहागो लाफैबाय दा बेवहाय जों गुबैयै मोनद' बा मोनस्नि जोङो आयदाखौ बाहाय कम्पिटिसन खुंनाय जागोन। बेफोरनि गेजेराव दङ जोंहा खमलायनाया कम्पिटिसन जागोन दारिया फान्था कम्पिटिसन जागोन गिला गेलेनाया कम्पिटिसन जागोन बेनिफ्राय बोराय बुरै गेलेनाया कम्पिटिसन जागोन बाथा गेलेनाया कम्पिटिसन जागोन खिखर गेलेनाया कम्पिटिसन जागोन आरो जायफोर बेनि अनगायै गोबांथार दङ बेफोरखौ जों कम्पिटिसन खुंजोबनो हायाब्लाबो नाथाय बेवहाय जोङो बे सानथामनि हाबाफारियावहाय जोङो माखासेखौ दिन्थिफुंनाय एबा डेमनस्ट्रेसन बेबायदि जों खुंनो आखायाव लादों आरो जों बेबायदिनो खुंबाय थानाय जागोन।
Betul. Out, out. Đẹp hả vậy?